दाइन साननि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजानो गोनां 71थि मागो मेला आरो भारत भुटान बिसुखि मेलाया दिनैनिफ्राय जागायबाय। बाक्सा जिल्ला भारत भुटान सीमा सुबनखाथायाव दिनैनिफ्राय जागायनानै 8 साननि हाबाफारिजों 71थि मागो मेला आरो भारत भुटान बिसुखि मेलाया खुंफुंजाबाय। मख'नो गोनांदि सुबनखाथा मागो मेलाया मोनसे जारिमिनारि मागो मेला जेराव बे मेलाखौ भारत आरो भुटाननि थागिबि सुबुंफोरनि गेजेराव खौसेथि लाखिनायनि थांखि आरो नोजोरजों बोसोरफ्रोमबो बिसुखि मागो मेला महरै खुंफुंनाय जायो। बे मेलायाव भुटान आरो भारत हादरनि मोन्नैनिबो बायदि समायना रमायना हारिमु दिन्थिफुंलायनायखौ नुनो मोननाय जायो। बेबादिनो बे मेलायाव मोन्नैनिबो हादरनि गोबां दावबायारिफोरखौ दावबायनो थांनायखौ नुनो मोननाय जायो आरो बे मेलाया दिनैनिफ्राय जागायबाय। बे मेलानिनो गाहाय हाबग्रा दरखंखौ फुंबिलिनि समाव मेहेरगोनां हाबाफारिजों बेखेवनानै होयो बिटिआरनि बुंथिगिरि कातिराम बर'आ। बे जोंनि जे सुबनखाथा मागो मेलाया जोंनि बार खुंगा 71थि आरो लोगोसे बेयाव 11थि भारत भुटान बिसुखि मेलामोन। दिनै फैयै जोंहा दिनै जे हाबाफारि बे हाबाफारियाव जोङो गिबियावनो जोङो लादोंमोन जोंहा फार्स्ट गेट बेखेवनाय। बे फार्स्ट गेट बेखेवनायाव जोंनि SSBनि जे कमान्डेन्ट अफिसार बिथां सारा बेखेवनानै होलांबाय आरो जोंनि जे गाहाय लांगोना बेखेवनाय बेखौ जोंनि बिटिआरनि स्पिकार सार कातिराम बर' सार बिथाङा बेखेवलांबाय। बिनि उनावनो जोंहा दा नैबे मोसानाय हाबाफारि थाबाय आरो बे जोबखांनायनि उनावनो जोंहा बायदि हारिनि मोसानाय बायदिसिनाखौ जोङो बेहाय देखायनाय जागोन। लोगोसे बेलासे मोसानायनि उनावनो जोङो आरो जोंहा बेयाव गेट टुगेदार लानाय जादों। बेहाय गोबां आफादफोरखौ लानानै बा जोंनि ओनसोलनि रायजो राजाखौ लानानै बा जोंनि गोबां आलासिफोरखौ लानानै बे मेलानि सोमोन्दै जोङो मोनसे सावरायलायनो गेट टुगेदार मोनसे हाबाफारि लानाय जादों। आरो मोनाबिलियाव जोंहा बेहाय रोजाबगिरि देंखोगिरि बिथांमोनाबो थागोन बेखौ। ओमफ्राय जोंहा नैबे एबार इन्ड' भुटान फ्रेन्डशिप मेला हिसाबै जिहेथु जों फोसावबोदोंमोन आगोलाव, नाथाय दिनै भुटाननिफ्राय माबा मोनसे जेंनानि थाखाय बिथांमोना असुबिदा जानायखाय बिथांमोना फोरमायथि हरबाय दे जोङो दिनै पार्टिसिपेट खालामनो हाथ'नाय नंला होननायखाय जोङो बेखौ एसे दोनथ'नो गोनां जादों। जोंहा बिथांमोना फैयै 10 बोसोर खालामखांबायमोन, नाथाय नैबे 11 बोसोराव बिसे माबा मोनसे भिथोरि समस्या दं होननानैखाय बिथांमोना पार्टिसिपेट खालामनो हायासै। थियारि जाबायमोन जोंहा, थेवबो जुदि उननि समफोराव फैबा जोङो बिथांमोननि जायगाखौ लाखिना दोनदों। जों दखान बायदिसिनाखौ जों रेडि खालामना दोनखादों आरो। बे मेलाया सोलिगोन बेयो जोङो नैबे 18 जानुवारिनिफ्राय 25 जानुवारिसिम बे 8 दिन गासै 8 दिन सोलिगोन आरो बे 8 दिन हाबाफारियावबो जोङो नैबे 18 खालि जोंहा गायक थाबाय रोजाबगिरि, बेनिफ्राय 19, 20 आरो 21 जोंहा डान्स कम्पिटिसन दङ। बेनिफ्राय 22निफ्राय 25सिम जोंहा इयाव देंखोगिरि बिथांमोना थागोन आरो अराय सम। रायजो राजा मा खावलायनो सानो? जों रायजो राजाखौ बेनो जाहैदों बेखौनो खावलायनो सानदों जे रायजो राजाया जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव जाहाथे जोंखौ लैहोर फैनानै एसे मदद होयो आरो जोंनि जे हाबाफारिखौ खुंफुंनायाव जोंखौ माने थुलुंगा होयो। जों बेखिनिखौनो हास्थायो। सेथि मागो मेलाखौ खुंफुंनो जोङो दिनै बहुद दिननिफ्रायनो जोङो भारत आरो इन्ड' भुटान फ्रेन्डशिप मेला खुंनो थाखाय जों बहुद दिननिफ्राय लाहार फाहार खालामबोदोंमोन। नाथाय जोंनि भुटाननि बिफा कमिटिया जोंनो नै लास्ट मुहुर्तआवसो जोंनो माने मिथिहोबाय जे बिसोरनि टेकनिकेलि मोनसे प्रब्लेमनि थाखाय एबार जोंनि नै मागो मेला इन्ड' भुटान फ्रेन्डशिप मेलाखौ बिसोरो खुंफुंनो थाखाय हायासै। बिनि थाखाय माने दुखुनांथाव जाथाय। खारन बे जोंनि मागो मेलायाव बिभिन्न जानाय लोंनायनिफ्राय लानानै आरो गाननाय जोमनायनिफ्राय लानानै मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय गासैखौबो थारमाने बेयाव हांख्राय हरनाय जादों। नाथाय एबार भुटाननि दामनाय देनाय मुसुरनाया थायाबाबो जिथु जोंनि इयाव सब जनजाति 6टा जनजातिया मोसानाय मुसुरनाय बाहागो लागोन। नाथाय जों आसा थाबाय आरो जे बेबायदि समा सानसेबो जोंनाव फैफेराखैमोन। एबार माबोरै बे उसुबिदा जानायनि थाखाय बे मेलाखौ जोङो जोंनि जिथु 6 जनजातिजोंनो सामलायलांनांसिगोन आरो। दायो बे 8 साननि हाबाफारियाव मा हाबाफारि लानाय जादों? बेयाव गायक दङ आरो केसेट डेन्स मोसानाय दङ आरो जोंनि दामनाय देनाय 6टा जनजातिनि खेराइ, बिहु, तामां आरो नेपालि, आदिबासि, सावतालि गासै दंजोबो।
आदा बेवहाय मा मोननाय जागोन बे मेलायाव बेयाव गोजां बोथोरनि कम्बल जि मोननाय लंपेन्ट मोननाय जागोन आरो बायदिसिना ओरैनो जेनेबा फालें सियार बिदि मोननाय जागोन आरो बायदि जेनेबा मोननाय जागोन आरो दखाननिफ्राय इयाव गासै बेसेबांसो बाहागो लाफैदों दखाना मथा मथि 60सो ओरैनो 160सो जागोन आरो बाहागो लाना दं रायजो राजाखौ मा खावलायनो सारनो मेलानि रायजो राजाखौथ' जोङो गाहामखौनो हामलायहरो खारन जुदि भुटाना फैनो हायासैबाबो जे उनाव जोंहा आसा दङ फैनायनि थाखाय जे माबा मोनसे उसुबिदानि थाखाय फैनो हायासैबाबो रायजो राजाफोरा दुखु जानो नाङा जोङो फैगौआव जोङो नाजानाया जाफुंहोनो जुदि जेबो उसुबिदा गैयाबा जों जाहोगोन 1952 পৰাই এই মেলা আয়োজন কৰিছে আজি ঐতিহাসিক মাঘ মেলাৰ 71তম আমাৰ ইয়াতে বসবাস কৰা সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ এটা সমন্বয়ৰ প্ৰতীক আমি ইয়াতে ভাতৃত্ববোধ বিচাৰি পাওঁ আৰু মাঘ মেলা বুলিলে ক'লে সোবানঘাটৰ লোকসকলৰ বিভিন্ন ঠাইত যাই চাকৰি কৰা ব্যৱসায় কৰা কাম কৰা লোকসকলে কাম এৰি ছুটি লৈ ফালে মাঘ মেলা সমন্বয়ৰ ক্ষেত্ৰখনত আহে আমাৰ বাল্যকালৰ বন্ধুসকলক লগ পাওঁ সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ মিলন ভূমি সকলো জাতি জনগোষ্ঠী একেলগে আমি লগ হৈ নিজৰ জাতি জনগোষ্ঠীৰ সাংস্কৃতিক অনুষ্ঠানসমূহ আমি পৰিৱেশ কৰিম বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ আমি ছিংগাৰসকলক মাতি আমি ইয়াতে গান পৰিৱেশন কৰিম গতিকে মাঘ মেলা বুলি ক'লে সোবানঘাট অঞ্চলত বসবাস কৰা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ সমন্বয়ৰ প্ৰতীক কি আমাৰ বড়োসকলৰ থাকিব গোৰ্খাসকলৰ থাকিব বিহু থাকিব আদিবাসী থাকিব সান্থালী থাকিব ৰাভা শৰণীয়া কছাৰী মদাহী সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ ইয়াতে কৃষ্টিসমূহ থাকিব লগতে প্ৰত্যেক দিনাই মাঘ মেলা এই 18 তাৰিখৰ পৰা 25 তাৰিখলৈকে প্ৰত্যেক দিনাই সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ এটাকৈ ছিংগাৰ থাকিব আৰু ইয়াতে আপোনালোকে দেখিব পাইছে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ খাদ্য সম্ভাৰ প্ৰদৰ্শন কৰা হৈছে ইয়াৰ দূৰ দূৰণিৰ পৰা বিপণীসমূহ আহিছে হয় এইবাৰ বিফায়ে অনুমতি নিদিয়াৰ বাবে ভূটানৰ বিপণীসমূহ আহিব পৰা নাই কিন্তু ভূটান দেশৰ জনসাধাৰণৰ ইয়াতে মেলাত আহিছে আমি দেখিবলৈ পাইছোঁ ইহঁতে আহিছে ইহঁতে দুখ প্ৰকাশ কৰিছে যে এইবাৰ আমি বিপণী আনিব নোৱাৰিলোঁ কিন্তু জনসাধাৰণ হিচাপে আমি এই মাঘ মেলাৰ যোনটো সমন্বয় আছে ভাৰত ভূটানৰ যোনটো বন্ধুত্ব আছে সেই বন্ধুত্ব বজাই ৰখাৰ কাৰণে আমি জনসাধাৰণ হিচাপে আমি এই মাঘ মেলাত আহিম মাঘ মেলা উপভোগ কৰিম বুলি আমাক ইতিমধ্যে তেওঁলোকে কথা দিছে বন্ধু ৰাষ্ট্ৰ ভূটানৰ পৰা কিয় নাগৰিকক তাৰমানে আহিবলৈ দিয়া কিবা অসুবিধা হৈছে বিশেষকৈ আপোনালোকে জানে যে যেতিয়া ইয়াতে কোভিড আহিলে কোভিডে বিশ্বক স্তব্ধ কৰি ৰাখিছিলে সেই কোভিড মহামাৰীৰ পৰা আমাৰ যোনটো ভাৰত ভূটান বন্ধুত্ব মেলা আছিলে সেই মেলাটো অলপ মানে তললৈ নামি গৈছে গতিকে সেই বন্ধুত্ব কৰোণাৰ বাবে আমি ক'ব লাগিব কৰোণাৰ বাবে নহ'লেতো আমাৰ নিৰন্তৰ ৰূপত চলি আছিলে আমাৰ বন্ধুত্ব 11তম আজি 11তম হ'লে হয় কিন্তু এই কোভিডৰ কাৰণে আমাৰ এই বন্ধুত্ব মানে মেলা সম্পন্ন হ'ব নোৱাৰিলে কিন্তু অনাগত দিনত আমি আশাবাদী নিশ্চয় এই ভাৰত ভূটান বন্ধুত্ব মেলা চলি যাব এই অঞ্চলৰ ৰাইজক মই আহ্বান জনাওঁ যে সকলোৱে আহি এই মাঘ মেলাত অংশগ্ৰহণ কৰে মাঘ মেলা উপভোগ কৰে সকলোৰে নিজৰ কৃষ্টিসমূহ প্ৰদৰ্শন কৰে আৰু বাল্যকালৰ যি আমাৰ বন্ধু আছিলে স্কুলীয়া জীৱনৰ কলেজীয়া জীৱনৰ আমাৰ যিবিলাক বন্ধু আছিলে সেই বন্ধুবিলাকক লগ পোৱা এটা সমন্বয়ৰ ক্ষেত্ৰটো হ'ল মাঘ মেলা গতিকে মাঘ মেলা উপভোগ কৰিবলৈ মই সোবনঘাটা অঞ্চলৰ লগতে সকলো অঞ্চলৰ ৰাইজকে আহ্বান জনাই আহি পেলাই মাঘ মেলাটো উপভোগ কৰক নিজৰ বাল্যকালৰ বন্ধুক লগ ধৰক ইয়াতে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ খাদ্য সম্ভাৰসমূহ উপভোগ কৰক ইয়াতে দূৰ দূৰৰ পৰা বিপণীসমূহ আহিছে সেই বিপণীসমূহ চাবলৈ আহক আমাৰ এই যোনটো সমন্বয়ৰ প্ৰতীক এই মজবুত কৰাৰ কাৰণে মই সকলো জাতি জনগোষ্ঠী সকলো শ্ৰেণীৰ নাগৰিককে মই এই মেলাত আহিবলৈ আহ্বান জনাইছোঁ नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा
ASI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476 977 956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।